जोंना फिसिमा ओंखाम ओंख्रि गोग्लैजोब्बाय जाला ओरै साइडआव फैदो ओरै साइडआव टिकेट सफैसै सान्दि नायदो नै मानै नुजेनबाय हेल' मिस्टार खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया जों दा मा खालामनो आला खाला टिकेट सफैयाबानो हाबनो मोना जों बिदिनो थालाबाय था टिकेटआनो दाबो फैनो रोङा जोंना ओंखाम उखैनायाबो जाला दा बेरायलायनो हागोन ना हाया जाखो नायनोसै ओंखामबो उखैबाय दैबो गांबाय जाला आला खाला जोबनो टिकेटखौनो दासिमबो मोना नामा बोरै जाखो सफैनायाथ' सफैबाय नायलांदो थौ थौ बबाव मा नुयो आवगायदो बयबो बहाय मा दं हाब बे खासेवखौ बोरै नुथारनांगौ थौ थौ थाब थौदो थाब नायनानै थाब थौ नायलांदो लोगोफोर जोबजासिम देखायलांबाय थागोन आं मा मा नुलाङो नायदो थाब थौदो नायदो थाब थौदो थौ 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 माबा बारासो बारा लानांगौ बोरमाथ' दाबो जेबो नुजेना नाम्बार दङ नायहरदो देखायनोसै आंबो एसे जुम खालामना नै नायदो बेनो थ' नायदो थ' लेंहरलाय खाथियाव चाइनानिसो लेंहरनांगौलै बेखौ होमबासो फैयो दा चाइनानि औ सां सिं सं सं फैद' फैद' जायगा मोनसेयावनो बारा गोबाव दाथा नै नोंस्रा दै बथलखौ मोनबो खुमाबाय नामा
मै नङालै बियो ओहो मा होनोमोनलाय बेखौ मोसौ मैगोनलै मोसौ मै बेखौथ' बुंनो रोंला लोगोफोर नायदो नै नायनानै सिनायदो जोंबोथ' सिनायाखिसै नायदो मा बुस्थु नायदो नै बेखौ जायो मानसिफ्रा आयो ओरैनो नायदो एबार नायफिनदो नै जिराफखौ लोगोफोर हागौ माने देखायनो नाजालांगोन आं हा बेरायनाया मेंनानै जिरायखो ना माखो उदै साबाय दै बिदिखौ जेबो नङा उदै सानाया उफ ससे थाबायनायाव मेंलायलायबाय माथो ओंखाम जाना फैनो नांखाबाय थाबायनो बायोबा बेयाव गाखोनानैबो बेरायनो हागोन भारायासो बेसेबां लायो ड्राइभारानो गैबावा नामा ए काउन्टार फैलाय फैलाय सोंहैनि काउन्टाराव फै सोंहैनि नैबेखौ गारिखौ माबे जों नै हर्नबिल लायन टाइगार जों बेजोंनो नायनोसै Please don't feed the animal. बहाय मा मा दं नायदो देखायनोसै खासेव नायदो हाब बारा सिनायनो नागिरा नेट सिङावसो दा ओरै गिदिंनांला आरो थौदो दंखि नामा जाखो औ बाव जेबो गैयालै हाब बिसिबां थाबायनानै बिदि बेरायनो हाबावनांगौ जाखो ओंखाम उखैनायाव
नायदो हेल' जुनियर मा थाबायनो बाग्राफोरनि जिनिससो बियो बहाय मा दं मा दं देखायनोसै आं बहाय अ आइसि नै नायदो ओरैबो दंजोबो नायदो नै नायदो लोगोफोर बे गोजौआव मा दं देखायनोसैलाय आं हागौ माने देखायलांगोन आं मा नुयो बेखौनो हाजो गाखोनाय बायदि मोनदों दा मा दंलायबावलाय देखाय नाय देता अह टाइगार ओरै फैबासोमोन नाय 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 सिङावसो दंजोबो नुबाय दा नोंसोर नाय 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 ओंखारफिनलायबाय बहा देखायनोसैलाय हनै एक्टरा गोजौआवसो गाखोनानै दं माथो ओइ फुरा गोजौआवसो बिन्दास हरै देखायबावनोसै र' खाथियावहाय गोलाव गोलाव बोरो बबेजों थाहैखो गाहायावसो थाफैबाय हरै र' गोजौजों देखायनां Oh nih. Naik ओरैबायदि मेंबाय गोजौ गोजौसो गाखोनानै नायनांगौ नायलांदो र' नैबाव मा नुबावो बेखौ देखायलांबावनोसै मा बुस्थु जाखो बेयो
नायदो नै बेयो ओहो आलदासो बेजोंनो थौ ओहो होद बेरायजोबनो हानाय नंला हालालै दाम ओंखाम उखैबायना फैबायना